हेल' लोगोफोर, दिनै 7 अक्ट'बर आरो बे 7 अक्ट'बरनि फुंनि रादाब होनो लानाय जादों। बेहाय नेशनेल आरो इन्टारनेशनेलनि निउस मोननाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेयाव कारेन्ट एफेयार्स। बेखायनो जायफोरहा कारेन्ट एफेयार्सनि गोनांथार दङ बिथांमोनहा नायनो गोनांथार आरो बेखौ दैलि आपल'ड खालामनाय जायो। सानफ्रोमबोनि फुङाव थख'यै बर' रावजों लिरनानै फोरमायनाय जायो आरो नोंथांमोननि थाखाय लिरख'ना लानायनि सुबिदानि थाखाय नटबो होनाय जायो। दा बेखौ साफ्रोमबो नायगिरिफ्रा मिथिखागौ। दा फैदो फारि नायलांदिनि दिनै जाय मा दङ। बे आंनि ब्लग पेज आरो बे ब्लग पेजाव आं बेखौ फोसावनाय जादों, नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा फैदो फारि फार्स्टनिफ्राय जागायलांदिनि जे बावैसो इउक्रेन हादराव महात्मा गान्धी बिथांनि ब्रन्जनि मुसुखा माने स्टेचु बेखेवनाय जादों होनदों आरो बेखौ थांनाय 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती एबा 132थि जोनोम सान महात्मा गान्धीनि जोनोम सानाव बेखौ बेखेवनाय जादों। दा इउक्रेन आरो भारतनि एम्बासाडरा सोर होनदों? दा बे जाहैबाय पार्टस टेपेटि। बियो जाहैबाय इउक्रेन आरो भारतनि एम्बासाडर जाना दङ आरो इउक्रेननि सोमोन्दै दा गोनांथार मिथिनांगौ दङ। दा बेजों रिलेटेड हिसाबै बेखौ मिथिनांगोन। इउक्रेननि केपिटेला जाहैबाय केभिभ। बेनिफ्राय नुगोन प्रेसिडेन्टआ जानानै दङ भलदिमिर जेलेन्सकि। बेनिफ्राय प्राइम मिनिस्टार जानानै दङ डेनिस सेमहाल। बेनिफ्राय कारेन्सिया जाबाय इउक्रेनियान ह्रेभनिया। बेखौ नुनानै नोंथांमोना नायना लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नाम्बार 2आव भारतनि बबे एयारपर्टआ गिबिसिनै 100% पावार एयारपर्ट जाखो होनदों। माने बेयाव पन्डिचेरी एयारपर्टआ जादों होनदों, जाय लसपेटआव गायसनजानाय पुडुचेरीनि लसपेटआव गायसनजानाय जादों। दा बे एयारपर्टआ 2.8 कौटि रांनि कन्टिनिउ सोलिनो हानाय सलार पावार बाहायबाय होनदों, जायखौ मास मोनसेयाव 10 लाख रांनिबो बांसिन खरसा थाङोमोन होनदों। नाथाय बेखौ दा सलार पावार बाहायनायनि गेजेरजों बेखौ सेभ खालामनो हानाय जाबाय होनदों आरो बे सलार पावारनि गासै पावारा जादों 500 केडब्लिउपि होनदों आरो बेखौ थांनाय 3 अक्ट'बराव बेखेवनाय जादों। दा पुडुचेरीआव मोनसे इउनियन टेरिटरि, बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। दानिया फैदो फारि उननि खौरांफोरा जागायलांनायनि सिगां नोंथांमोना जायफोरहा गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेल अन खालामनानै ला, जाहाथे सानफ्रोमबो आपल'ड खालामबा नोंथांनियाव सौहैनाय जायो नटिफिकेसन। दा फैदो फारियै नाम्बार 3आव दङ देग्लायनि नबेल प्राइज इन फिजियोल'जि अर मेडिसिन 2020खौ जथायै फोसावनानै होबाय होनदों। जे मेडिसिननि थाखाय जाय नबेल प्राइजखौ होनाय जायो, दा बे मेडिसिननि नबेल प्राइजखौ सोर मोनगोन बिथांमोननो जथायै फोसावनानै होनाय जादों होनदों। दा बे जाहैबाय हार्भि जे आल्टार, बिथाङा आमेरिकानि। बेनिफ्राय चार्ल्स एम राइस, बिथाङाबो आमेरिकानि। बेनिफ्राय माइकेल हाफटन, बिथाङा ब्रिटेननि। दा बिथांमोन साथामनो देग्लायनि 2020नि मेडिसिन एबा फिजियोल'जिनि नबेल प्राइजखौ फोसावनाय जाबाय होनदों, जायखौ बिथांमोनहा मानि थाखाय मोननाय जादों? बिथांमोनहा मोनदों जे हेपाटाइटिस सि भाइरास दिहुननो हानायनि थाखाय होनाय जादों होनदों आरो बे हेपाटाइटिस सि भाइरासखौ दिहुनदों 1989आवनो दिहुनदोंमोन। दा नबेल प्राइज होग्रा नबेल कमिटिनि हेडआ जाना दङ थमास पार्लमेन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा नैबेयो गोनांथारा जागोन देग्लायनि नबेल प्राइज उइनारनि। नोंथांमोननो कुइसन होयोबा एग्जामाव होगोन, साथामनि गेजेरावहाय सासेखौ हाइड खालामना होगोन, नङाबा साथामनि बेलायावहाय जायखिजाया सासेखौ होफानानै गुबुनफोरनि मुंजों अपसन सोंनो हानाय जागोन। दा बेफोरबायदि सोंगोन। दा फैदो फारियै उनावहाय दङ नाम्बार 4आव डिसकभारिं दा हेरिटेज अफ आसाम बिजाबखौ लिरदों बिथां पद्मफणि बरा। बिथाङा जोबोद गेदेर सासे लिरगिरि जाना दं आसामनि बेलायाव, एसामिस राइटार। बे बिथाङा लिरदों डिसकभारिं दा हेरिटेज अफ आसाम बे बिजाबखौ। आरो दा बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 5आव बावैसो अनलाइन शुटिं चेम्पियनशिप इन 10 एम राइफल इभेन्टखौ सोर देरहानो हाखो होनदों। दा बे बावैसो जादों, बे जाहैबाय बिष्णु शिवराज पन्डियान। बिथाङा मोननो हानाय जादों अनलाइन शुटिं चेम्पियनशिप। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 बावैसो वर्ल्ड स्पेस उइक 2020खौ फालिदों होनदों। बेयो जाहैबाय थांनाय 4 अक्ट'बरनिफ्राय फालिगासिनो, दासिमबो 10 अक्ट'बरसिम बियो फालिजागोन, जिहेतु सप्तासे जागोन। दा देग्लायनि वर्ल्ड स्पेस उइकनि थीमा मा जागोन होनदों? देग्लायनि थीम 2020नि वर्ल्ड स्पेस उइकनि थीम, बे थीमा जाहैबाय नुनो मोनदों बाहाय सेटेलाइट्स इमप्रुभ लाइफ। बेयो देग्लायनि 2020 वर्ल्ड स्पेस उइकनि थीम। दा वर्ल्ड स्पेस उइकनिखौ माब्लानिफ्राय फालिनाय जाखो एबा सोरनि बिथोन हिसाबै फालिनाय जाखो बेखौ नुनो मोनगोन। इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्ब्लिया वर्ल्ड स्पेस उइकखौ थांनाय 1999आवनो बिथांमोना फोसावनानै होदों। 1999नि 6 डिसेम्बराव
जे वर्ल्ड स्पेस उइक फालिनांगोन बेखौ गनायथि होनाय जादों थांनाय 1919नि 6 डिसेम्बराव इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्ब्लिया। बेनिफ्राय बेखौ मानि थाखाय फालिनाय जादों होनदों बेखौ 1957 मायथाइयाव गिबिसिन 1957 मायथाइनि 4 अक्ट'बराव गिबिसिन आर्टिफिशियेल सेटेलाइट दैथायहरनाय जायनि मुङा जादोंमोन स्पुटनिक 1 बे आर्टिफिशियेल सेटेलाइटमोन फार्स्ट टाइम बेखौनो दैथायहरदोंमोन अख्राङाव। दा बेनि मुङै बे उइकखौ फालिनाय जादों। बेनिफ्राय नाम्बार 7 दे राइट लाइभलिहुड एवार्ड 2020खौ फोसावबाय होनदों आरो देग्लाय मोनगोन बिथांमोन सोर बिथांमोनहा देग्लायनि थाखाय सायख'जाखो। दा बेहाय नुगोन राइट लाइभलिहुड एवार्ड। दा बेखौ नुनो मोनगोन एलिस बियालियास्की बिथाङा बेलारुसनि। बेनिफ्राय नासरिन स्टडी बिथाङा इराननि। बेनिफ्राय ब्रेन स्टेफेनसन बिथाङा इउएसए नि। बेनिफ्राय लटाइ कानिंहाम रेन बिथाङा जाहैबाय नाइकारागुआ बिनि। दा बे बान्थाफोरखौ होनाय जानाय बा होनायनि जाहोना जादों इकुवालिटि डेम'क्रेसि जास्टिस आरो फ्रिडम बे मोनब्रै बिथिङावहाय जायफोर बिगोमाफोरा गोबांथार बिहोमा होनो हादों बिथांमोनखौ सायख'नाय जायो होनदों। आरो देग्लाय 2020 मायथाइनि थाखाय नैबे साब्रै बिथांमोना देरहानो हानाय जादों। बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8आव बावैसो सासे मुंदांखा समाज सिबियारि बिराद मुंदांखा इम्परटेन्ट कुइसन जागोन इण्डियाननि थाखाय। बे जाहैबाय पुष्प भेभ बिथाङा थैबाय होनदों। आरो बे पुष्प भेभ बिथांखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन एबा बिथाङा मा मोनसे अनार मोनदोंमोन बे जाहैबाय आयरन लेडि अफ मुम्बाइ। बे फैनो हागौ गोनांथार गासिबो गोनाङानो आरो बिनि गेजेरावनो बे गोनांबाव आरो जाहैबाय आयरन लेडि अफ मुम्बाइ मुङै बिथांखौ मिथिनाय जायोमोन पुष्प भेभ बिथाङा थैबाय। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9आव बावैसो राइस 2020खौ ग्लबेल साबमिट अन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स हिसाबै बेखेवनानै होनाय जादों। सोर बिथाङा बेखेवखो होनदों बे जाहैबाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवनानै होदों ग्लबेल साबमिट अन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि थाखाय। दा रेसआ मा बुस्थु बेखौ नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय, मिथियाबो जानो हागौ। बे जाहैबाय आर माने रेसपन्सिबल, एआर एआर बेनिफ्राय ससियेल इनभल्भमेन्ट बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। रेसपन्सिबल एआर फर ससियेल इम्पावारमेन्ट। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 10आव स्टेट बेंक अफ इण्डिया बयबो मिथिगौ एसबिआइआ गोदानथार एकदम लेटेस्ट गोदानै चेयारमेन थिसननाय जाबाय होनदों। बे जाहैबाय बिथाङा सोर जाखो दा दिनेश कुमार खारा बिथाङा दिनै 7 अक्ट'बरनिफ्राय बिथाङा लागोन बिबानखौ। बे गोनांथार दिनेश कुमार खारा बिथाङा एसबिआइनि गोदान चेयारमेन जाबाय। दा बेखिनि एसेनोसै। गुबुन खौरांफोरखौ उननि समाव नोंथांमोननो लाबोनानै होफैगोन। आरो जायफोरहा दिनैसो फैदों बिथांमोनहा सिगांनि पस्टफोरखौ नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक होनाय जायो, बेवहाय थांनानै नायबानो जाबाय। डिसक्रिपसनाव प्लेलिस्टनि लिंक दं, प्लेलिस्ट हिसाबै नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन जे कारेन्ट एफेयार्सनि आरो निउस बा निउस आरो गुबुन नोंथांमोना नायनो हानाय जागोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।